হায়াকে জবান চলে নাই হায়াকে জবান চলে নাই হায়াকে জবান চলে খো হায়াকে জবান চলে খা ওয়ারিংয়ের বুবাগ্রাম হামিয়া সানাইনো রাজ্য সরকার উচিত শিক্ষা মারো নয় ওয়ারিংয়ের বুবাগ্রাম হামিয়া সানাইনো রাজ্য সরকার উচিত শিক্ষা মারো না ওয়ারিংয়ের হামিয়া সানাইনো রাজ্য সরকার উচিত শিক্ষা মারো না কিষান নাইরা খুশিয়া ও BMS খুশিয়া ও বাসুমাল কাঠিতানি বুবাগ্রানি মুং কিষান নাইরা খুশিয়া ও বাবক বাসুমাল কাঠিতানি বুবাগ্রানি মুং কিষান নাইরা এরেং बुबाग्रानि मुं हाया सानायनो राज्य सरकार जों नुगै दंग जोंनि त्रिपुरा हास्तेआव साल बुरुम बुरुम न गोबांमा बरक बुथारजागै दंग बोरै रग्रमफोर साप्रे खायजागै दंग सातक बिजक खायजागै दंग राज्य सरकार आमतिहाय हामिया सामुं सित्रा थांनाय रग न बरक रम याकारै बरक न फियगनानि लामासे बरक सायतगै दंग केबो पार्टीनि बरक खनै केबो बंनि समर्थक बरक खनै आमति हायके बरक गोबांमा आमति हायके बरक फियगनानि लामा बरक सेब्रै दंग जों नुखा थांनाय समबार दिनसिम माजाक बासु मालाकार बिनि गोथै ताइ बजे मालखुं चालुगै दंमोन आबो मानखा दिनै SK पारानि किसा गोसार माजारो जयराम पारहामना जागावो आ जागाव नुखा साबो बुथारका साबो बनो आमति खायै बिनि मालखुंरो सगैरोखा आबो जों केबो सायमाया जों आबोनि बागै जों राज्य सरकारनि सानै जों दाबि खायो आमति हाय गोबांमा तिनि त्रिपुरा हास्तेआव आमति हायके बरक बुथारजागै दंग बरक सातक बितक खायजाग दंग आबोनो दाक्ति दाक्ति खायै बरक रमनानि थों जों ताइबो नुखा आ बुथारजागमनो दगै जोंनि बुबाग्रानि मुंगै दिनै आम्बासा हाय जागाव BJP नि जे अटो शाखा जे BMS होनजागनाय रक मटर श्रमिक होनजागनाय रक बरक चिनि बुबाग्रानि मुं सिलचावै बरक स्लुगान रोखा अबनि बागै अ बासुमालाकार थिमानि आबोनि उखलगो चिनि बुबाग्रानि याक दं होननि बरक स्लुगान रोखा बुबाग्रानो हाय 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 होनलायखा जों आबोनो चिनि त्रिपुरा मथा चिनि INPT चिनि हकुतिसा हामचायनि गैजों आबोनो बेलायखोनो जों सेलोंगिया फारो आबो हाय स्लुगान जों आबो बेलायखोनो जों आबो जों जाजागलिया आबोनि प्रतिबादेनो जों तिनि जागाव चिनि हकुतिसा हामचायनि जत जों त्रिपुरा मथानि जों सेंक्रा ग्रक त्रिपुरा मथानि जारा हामजागनाय INPT नि जारा हामजागनाय जों जतनो तिनि जों तिनि इ जे बंनि जे स्लुगान बुबाग्रा जवाब नांनाय जवाब नांनाय जे बक स्लुगान माने आबोनो जों नाकारै जों तिनि जागाव बाजार मिছিল खायखा बाजार मिছিল खामानि यागुलो जों आबोनो जों राज्य सरकार साननाय आमति हाय हामिया सित्रा त्रिपुरासा वानसानि बिसिंगो जारा हालक सित्रा बना नायनाय आबरगनो राज्य सरकार रमनानि थों आबरगनो राज्य सरकार कासनानि थों हायाके चिनि त्रिपुरा हास्तेआव ताइबो आमति हायके बरगनो सुजुग माने यागुलो जों नुगनाय त्रिपुरासा वानसानि बिसिंगो जे हालक गाहाम दंमानि आबो बेलायखोनो बरक सबायना बरक चेष्टा खायतंगो आबो हाय तांथों राज्य सरकार बरगनो बरगनि बिरुद्धे हस्तक्षेप गोनांथों बरगनो उचित शास्ति नांथों बुबाग्रानि मुंगै जे सिलचानाय रक बरक बेलायखोनो आबो जाया जों आबोनि प्रतिबाद खायनो जों तिनो जागाव जों मिছিল खालायलाय